मोनसे फोसावथाय। Bachelor of vocational nursing care लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव rural institute of health science group of vocational nursing एडुकेसनाव bachelor of vocational nursing केयारनि थाखाय मुं थिसननाय एबा एडमिसना सोलिगासिनो दं। बे बेचेलर अफ भकेसनेल नार्सिं केयाराव मुं थिसननो थाखाय फरायसाया जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय HS आनजादखौ उथ्रिनाय जानांगोन। लोगोसे बे बेचेलर अफ भकेसनेल नार्सिं केयारनि सार्टिफिकेटनि भेलुआ डिग्रि लेभेलनि समान आरो बे डिग्रिखौ scope global skill university, Bhopal, Madhya प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। गुबैयै भकेसनेल नार्सिंनि सायाव बे bachelor of vocational nursing care कचिंखौ होनाय जायो आरो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव नोंथाङा सरखारि साख्रि, कर्परेट साख्रि आरो प्राइभेट साख्रि मोननायनिबो सुबिदा दं। बेनि अनगायैबो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव प्लेसमेन्ट साख्रिनिबो सुबिदाखौ नोंथाङा मोननो हागोन। बेनिखायनो जाय जाय बिथांमोना बे bachelor of vocational nursing care कर्सखौ खालामनो गोसो, थाबैनो नैबे 8723035865 जानबुं नम्बराव सुराद लानानै गावनि मुंखौ थिसननो हागोन। खुलुमबाय। आं नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोबोर मोजां मोनसे खौरां फोसावनो थाखाय लाबोनाय जादों। जोंनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव rural institute of health science group of vocational nursing एडुकेसनाव bachelor of vocational in nursing केयारनि एडमिसना सोलिगासिनो दङ आरो बेयाव एडमिसन लानो थाखाय स्टुडेन्टआ जायखिजाया स्ट्रिमनिफ्रायनो 12 पास जानाय जानांगोन आरो बेनि सार्टिफिकेटनि भेलुआ ग्रेजुवेट लेभेल एबा डिग्रि लेभेलनि समान आरो बे डिग्रिखौ scope global skill university, Bhopal, Madhya प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। स्पेसियेलि भकेसनेल नार्सिंनि सायाव बेस खालामनानै बे कर्सखौ होनाय जायो। कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव गभमेन्ट जब, कर्परेट जब आरो प्राइभेट जबजों लोगोसे फार्दार मास्टार डिग्रि खालामनो गोसोब्ला खालामनोबो हायो आरो बेयाव कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव प्लेसमेन्ट जबनिबो सुबिदा दङ। बिदिब्ला एथ' मोजां सुबिदाखौ जों मानो जोंनि आखाइनिफ्राय बारग'होनो? जाय जाय बिथांमोना बे कर्सखौ खालामनो गोसो, होनाय नाम्बाराव थांनानै थाबैनो कन्टेक्ट खालामदो आरो गावनि सिटखौ बुक खालामनानै गावनि फिउचारखौबो ब्राइट खालामदो। Thank you.